गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। मरिगाव पुलिसा साबा साइबार क्रिमिनेलखौ एरेस्ट खालामनो हादों। मरिगाव पुलिसा मैया बुधबाराव लाहुरी घाटनिफ्राय साबा साइबार क्रिमिनेलखौ एरेस्ट खालामनो हादों। एरेस्ट खालामजानाय साइबार क्रिमिनेलफोरा फारियै आस्राफुल आलम, सादाम हुसैन, रफिकुल इस्लाम, आजहारुद्दिन आरो राजतुलुक इस्लाम होनना सिनायथि मोननाय जादों। साइबार क्रिमिनेलफोरजों लोगोसे लेपटप, गंस्नि एन्ड्रइड मबाइलफोर, गोबां बेंकनि पासबुकफोर, एटिएम कार्ड आरो गोबां डकुमेन्ट्सफोरखौबो बिसोरनिफ्राय हमना मोननाय जादों। संग्रा गेसनि बेसेना रायजो नाङैनो फिन बांदों। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसआ सारियै बेसेना बांबोबाय थानाय बायदिनो मैया हरनि समनिफ्राय गासै रायजो नाङैनो गंफ्रोमबो सिलिन्डारनि बेसेना फिन बांदों। संग्रा गेसखौ गलादारफोरनि फाननायाव इन्डियान अइल कर्परेसनआ फोरमायनाय बायदिब्ला रायजो नाङैनो गंफ्रोमबो गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 15 राङै बांहोनो होननानै फोरमायो। 14.2 किल'ग्राम लिरथाय सिलिन्डारनि बेसेना दिल्लीयाव दा 899 रां आरो 5 किल'ग्राम लिरथायनि बेसेना 502 रां। मख'नो गोनांदि सोलिबाय थानाय बोसोराव संग्रा गेसनि बेसेन बांनाया सरासनस्रा सुबुंफोरखौ लोरबां खालामदोंमोन। 2021 मायथाइनि जानुवारियाव सिलिन्डारनि बेसेना 694 रांमोन। बिनि उनाव बिनि बिबाङा बाङै 1 सेप्तेम्बराव एबा 15 सानाव 50 रां बांदों। संग्रा गेसनि बिबाङा बै बिबांनिफ्राय मिथिनो हायोदि थांनाय 8 दानाव संग्रा गेसनि बिबाङा बांनानै 190 रां जाहैयो। 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गावनि असे बिफायानो जिनाहारि खालामदों। सराइदेउ काफेखाथियाव मोनसे मुगैथाव जिनाहारि जाथाया सोराङाव फैदों। काफेखाथिनि सासे अननाय गैयै बिफानि आखलाव बोलि जानांदों 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाया। सराइदेउ जिल्लानि आसाम-अरुनाचल प्रदेशनि सिमासेयाव थानाय सराइफुं पुलिस थानानि सिङाव नगाहाट दाबुल हाबि गामियाव बे मुगैथाव जाथाया जादों। लांसुलिया आखुनि सिमन धनी मुंनि सुबुङा गावनि उन्दै फिसाजोनि सायाव फोथायथावै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैयो। न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै अन्थाइ बिखा बिफानि आखायाव हिन्जावसाया जिनाहारि जानांदों। हिन्जावसानि देहाया एसे सोलायबोनायावसो बिमाया 1 अक्ट'बर खालाराव काफेखाथियाव थानाय देहा फाहामसालियाव देहाखौ नायनायावसो देहा फाहामगिरिया हिन्जावसाखौ 7 दाननि गोर्बोआव दं होननानै फोरमायनायावसो गासै जाथाया सोराङाव फैयो। गोबाव समनिफ्रायनो दायनिगिरि सिमन धनी मुंनि सुबुङा खारखुमानानै दं। गुबुन फारसेथिं जाथायजों मोगा-मोगि जानांनाय हिन्जावसानि थार बिजिरनाय नागिरनानै हिन्जावसानि बिमाया हेफाजाबनि थाखाय पुलिसनि सेराव थांदों होनना मोनथिनो मोननाय जादों। तामुलपुराव सा 47 आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफोरा सोरखारनि खाथियाव गावसोरखौ गथायदों। मैया बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय तामुलपुर घग्रा चकआव बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंहनि खाथियाव सा 47 आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफोरा गावसोरखौ गथायदों। गावसोरखौ गथायनाय समाव मैहुर खालामग्राफोरा आखायाव गंनै ग्रेनेड, राइफल गं 14, देगार गंनै, मैनि गं 12, चेन ब्लेड मोन 8, गंबा हाग्रा मेसिन गं 12 बायदि बायदि जिरादफोरखौ गथायफैयो। बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंहआ गोजोन समाज दानो थाखाय बिथांमोना गोथों लामाजों फैबाय आरो बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावो। समाजखौ गोग्गो खालामनो थाखाय गासै रायजोफोरखौनो खुंथायखौ मदद खालामनांगौ होननानै खावलायो खौरां बिजोंनि गेजेरजों। बिजेपि दोलोआ बिपिएफ दोलोजों जेबो सोमोन्दो गैया अशक सिंघाल। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ मैया गसाइगाव सहराव उफ्रा बिसायख'थिनि सामलायग्रा कमिटिनि मावखुलि बेखेवदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै रायजोनि नखर मन्थ्रि अशक सिंघालआ मावखुलिखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों फारियै रायजोनि नखर मन्थ्रि अशक सिंघाल, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा फारियै विल्सन हांसदा, उकिल मुसाहारि, एमसिएलए राजल कुमार सिंह आरो बिजाथि जिरन बसुमतारिजों लोगोसे गोबां बिजेपि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव बिपिएफ दोलोआ ब्रैथियावबो थागोन होनना बुंथियो अशक सिंघालआ। लोगोसे बिजेपि दोलोआ बिपिएफ दोलोजों जेबो सोमोन्दो गैया होनना रोखा बुंथियो। 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारिया 25,000 बांसिन भट मोननानै देरहासार जागोन होननानैबो बुंथिबावो मन्थ्रि अशक सिंघालआ। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।